खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 11 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। क'क्राझारनिफ्राय चिरांसिम बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गोजोननि थाखाय हानजा सुरनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों दि मैया बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव क'क्राझार ग्रिनफिल्डनिफ्राय लानानै काजलगावसिम मोनसे 5,000निबो बांसिन बाइक सालायगिरिफोरा बाइक सालायनानै हानजा सुरनायखौ नुनो मोननाय जादों। थांखिया आथिखालाव बिटिआरआव गोजोन फैबाय। बे गोजोन फैनायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा गोजोननि थाखाय मोनसे हानजा सुरनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हानजा सुरनायनि गेजेरजों गुबैयै आथिखालाव बिटिआर ओनसोलाव गोजोना अराय थाबाय थानांगौ आरो गोजोनखौ अरायथा थि खालामनो थांखिजोंनो बिथांमोनहा बे हानजा सुरनायखौ लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हानजा सुरनायाव गुबैयै बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव जानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो इउपिपिएलनि मन्थ्रि, इउपिपिएलनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन मावफुं सोद्रोमा आरो दैदेनगिरि बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसारहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलनि गासै 56 गामिनि गावबुराफोरा हाग्रा फोजोबस्रांनायखौ होबथानो थाखाय मोनसे सावरायमेल लानाय जादों। लोगोसे बे सावरायमेलनि गेजेरजों मानगोनां गावबुरा बिथांमोनहा आथिखालाव हाग्रा फोजोबस्रांनाय आयेन बेरेखायै दंफां दाननायफोरखौ होबथानाय थांखिखौ आजावनानै लानाय जादों। लोगोसे कारेन्टजों एबा मोब्लिबजों सेक होनानै ना हमनायखौबो होबथानो थाखाय बिथांमोनहा थांखि लानाय जादों। जों थारैनो बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों दि आथिखालाव आसाम सरकार, बिटिआर सरकार, गुबुन गुबुन सरकारफोरा बेबायदिनो हाग्रायाव एबा सरकारि हायाव आयेन बेरेखायै थानाय आरो हाग्रा फोजोबस्रांनायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव होबथाबोबाय थादों। लोगोसे बेखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव होस्रांनाय जाथायफ्राबो सोलिबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेनि अनगायैबो आथिखालाव आरोबाव गोबां हाग्रानि दंफांफोरखौ एबा बेसेन गोसा सम्पथिफोरखौ फोजोबस्रांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव लाइमुथि ओनसोलनि 56 गामिनि गावबुरा बिथांमोनहा मोनसे जथायै सावरायमेल खुंनाय जादोंमोन। जेराव बे सावरायमेलनि गेजेरजों बिथांमोनहा गुबैयै आथिखालाव हाग्रा फोजोबस्रांनायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा आयेन बेरेखायै हाग्रा फोजोबस्रांनाय आरो दंफां दाननायफोरखौ थारैनो होबथागोन होननानै थांखि दैखांनानै लानाय जादों। बेनि अनगायैबो आथिखालाव कारेन्ट एबा मोब्लिबजों सेक होनानै ना हमनाय थासारियाबो बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ। जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा मैयाबो बे कारेन्टजों सेक होनानै ना हमनाय रायजो राजाफोरखौबो होबथागोन होननानै बिथांमोनहा थांखि दैखांनानै लानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेबायदि हाबा मावनाया रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोख्रों होननानै बुंनाय जादों। जेराव बिटिआर सरकार आरो एबसु गुबैयै बिथांमोना हाग्राखौ सांग्रांथि होनांगौनि थाखाय बायदि समाव बायदि हाबाफारि लानानै मेल मिटिं खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेनि उनाव मैया बे गासै लाइमुथि ओनसोलनि 56 गामिनि गावबुरामोनहा बे थांखिखौ लानाया जोबोद बाख्नायथाव होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबाङा बाख्नायनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव खुंफुंजानो गोनां देग्लाय नैथि आइएसपिएल गेलेनायखौ फैगौ नबेम्बर दाननि 27 अक्ट'निफ्राय खुंफुंनो थाखाय थि खालामनानै दोननाय जादों। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गेलेमु बिफाननि मानगोनां मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बिथाङा सालाखाथियाव जानाय मोनसे जतिन इस्लारि मुंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा गुबैयै फैबाय थानाय 27 नबेम्बरनिफ्रायनो थारैनो देग्लायनि नैथि आइएसपिएल गेलेनायखौ खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों होनना बुंथिदों। लोगोसे बे डेटआ थिग नङाब्लाबो नाथाय बे डेटनिफ्रायनो खुंफुंनो नाजादों होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे देग्लायनि 2023 मायथाइनि आइएसपिएल गेलेनायाव गुबैयै मोनबा काउन्सिलफोरा आथिखालसिम एप्रुभ खालामनानै हरबाय होननानैबो मिथिहोनायखौ नुनो मोनदों। लोगोसे बिथाङा देग्लाय बड'लेण्डनिफ्राय गिबि खेबनि थाखाय आइ लिगआव जैनो हानाय मोनसे टीमखौ
गोजोननाय बावहरदों। लोगोसे फैबाय थानाय समाव बेबायदिनो गेलेहैनानै बिथांमोनहा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलसिम जाहाथे गेलेगिरिफोरा दावगानो हायो बेखौनो गाहाम हामलायनायखौ बावहरनायखौ नुनो मोननाय जादों।